लोगोफोर आं नोंथांमोननो नै खोजिमा बिदैजों ना थेंगोना बोननानै देखायनो नागिरदों आरो ना। नोंथांमोना एसे नाय अरगोना अरा। नै बोरसि दान्दाया आंना अरा। ओमफ्राय आं नैबावनो हरगोन दे अरोना अरा नाय नोंथांमोना दे। दासो फार्स्ट बोनजेननो नागिरदों आङो। नायबानो जाबाय। सेम हरबाय आङो नै एसे जुम खालामनि एलाय नै हरबाय। अरगोना अरा नायबानो जाबाय। हरबाय अरोना अरा नै दासो बोनजेनदों आं अरोना अरा नायनि। ओइ साला मासे मोनजेनबाय नै। आदसा नै लोगोफोर ब्लाडसो जाबाय। ना थेंगोनाया बेनो आरोना दासो बनि जादों नै। मारै ब्लाड जाला जोबखो फाग्लासो जागोन ना इखोनोबो। इलाय नै लोगोफोर ना थेंगोनाया बेनो सु गोनां गेगे होनलायलायनायलाय नै दासो बनि जादों। दासो बनि जादों लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांबानो जाबाय। ना थेंगोना बोनदोंमोन मोनबाय मासे बनि।